चिरां जिल्ला बिसानि सासे आफादगिरि दिनै बाहागो लादों आलासि महरै मा मेसेज वेलकाम नोंथांमोननि चेनेलनि सायाव आङो बयखौबो गोजोननाय हामलायहरबाय जाय हक चिरां जिल्ला हिसाबै आङो बे माबाखौ मोजां मोनदों जितु अडिशन लादों दानखोमसि वेब सिरिज बावहाय जोङो जितु फिल्म लाइनावब्ला जोङो अडिशन लानांगौ बे मोनसे सिस्टेम आरोखि अडिशन लानानै जोङो स्किन टेस्ट खालामनाय मानाय बायदिसिना रोखोम मोनसे टेस्ट खालामो आरोखि बावहाय जोङो ओरैनो बेबायदि मोनसे रोंगौथिया बयनावबो दङ बे रोंगौथिखौ जोङो प्रकाश खालामनो थाखाय जोङो मोनसे एडभार्टाइजमेन्ट खालामनानै अडिशन लानाय खालामो आरोखि दा चिरां जिल्ला हिसाबै आंखौ बावहाय लेंहरदों बाय आं गोजोननाय मोनदों जाय हक जोंनि चिरां जिल्लायाव अडिशन जादों मोजां जाथों बयबो जोंनि बे सेंग्रा सिख्लाफ्रा एसे दावगाथों लोगोसे गावसिनि जि एकाडेमिक बेजों थांफाबाय थानांगोन आरोखि बुस्थुआ जोङो जि सिस्टेम दङ बे सिस्टेमा जेरै बलिउड बेफ्रावबो जोङो मोनसे ट्रेनार मोनसे एनएसडि लाइन बा बहुत टेक्निकेल लाइन दङ बेबायदि मोनसे कर्स फरायनानै बेबायदि दावगानायबो दङ जोंनि बर'आव दासो टेक्निकेल बहुत दावगागासिनो दङ दा बेखौ जोङो बर' जाथिया एसे अनसायगासिनो दङ एसे फरायनाय लेभेल बे ट्रेनिं मोनसे मा होनो बेखौ कर्स लाइन बेफोरबायदि लानानै जों दावखोगासिनो दङ दा टेक्निकेल लाइनावबो बहुत मोजां जाबाय आङो बेखौ साबायखर बावो जोंनि बर' जाथिखौ जों कालसारखौ जिथु दावगाहोनोब्ला जों मा खालामनांगौ टेक्निकेल लाइननि आरोखि आं बे चिरां जिल्ला हिसाबै आं बेखौनो वेलकाम खालामबाय दिनै जोंनि चिरां जिल्लायाव दि बिदि मोनसे अडिशन लादों वेब सिरिज दानखोमसि बेखौ लानानै आरोखि दा थेंक इउ आं बेखौनो बुंबाय सावथुन मुलुगनि गेजेरजों गावखौ माबायदि जिउ राहा दानायाव सुंथायो होनना सानो बावहाय जेनेरेलि ओरैनो सावथुन मुलुगाव मोनसे पपुलार जानोब्ला मेनलि मोनसे ड्रामाटिक मोनसे लेभेल कर्स थानांगौ बे हाई लेभेल गोजौनिफ्राय होमब्ला जोङो बाहाय जोङो नुयो ओरैनो जेरै बलिउडफ्राव बेबायदि मोनसे टेक्निकेल लाइनजों कर्स फरायनानै बांसिन थांनाय नुयोमोन गोदो दा खिन्थु ओरैनो जेनेरेलि सोरबा पाब्लिकफोरखौ लालाबायनाय माने बहुत खम आरोखि मोनसे टेक्निकेल लाइनावसो लायो दा बेजोंनो लोब्बा लानानै माखासे जोंनि जे मोननांगौ बिनि एगेन्स्टै नोंनि मोनसे एग्रिमेन्ट सिस्टेमजों बे बुस्थुखौ गावखौनो माबाना लांनो हायो आरोखि चिरांनि लाइमोनफोरखौ लानानै दानखोमसि मोनसे वेब सिरिज मुभि नोंथांमोना बानायनो आखायाव लादों दिनै नैबे चिरां काजलगाव अडिशन हाबाफारि लादों मा बुंनो सानो Orgeng motion picture जि फिल्म प्रडाक्शन बिथांमोना जोबोद मोजां मोनसे स्टेप लादों आरोना बे स्टेपजों मा जागोन जोंनि जि गामि सिंफोराव टेलेन्टफ्रा थाखोमाना थायो बेनिफ्राय स्कप मोना बिराद स्कप जोंनो बिराद नागिरोमोन मोनसे टाइमाव स्कपखौ बेनिफ्राय नागिर माने मोनामोन आरोना थ' बिथांमोना गावनि जायगायावनो न' खाथियावनो बेफोरबायदि स्कप मोनदों बेथ' जोबोद मोजां मोनसे डिसिसन लानाय जादों थारमाने बेनि थाखायनो माइकेल दा राजा नार्जारि लिंलिङारा बिथां गासैखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय दिनै साबेसे लाइमोनफ्रा नोंथांनि अडिशनाव बाहागो दिनै टटेल 19 जन दङ बे बिराद खम जादों आरोना बिसिनि खम जानाङामोन आरो जुदि सोरबाफोर चिरांनिबाबो क'क्राझारनिबाबो उदालगुरिनिबाबो तामुलपुरनिबाबो दंबावोबा बिथांमोना बाक्सायाव होनो हागोन बाक्सानि बरमायाव जागोन रेजिस्ट्रेसन जागासिनो दं दाबो अर्गें मोशन पिक्चार जि मोनसे माबा दङ फेसबुकाव पेज दं बे पेजाव थांबानो फन नाम्बारखौ मोनगोन बिथांमोना स' फन नाम्बारखौ लानानै कन्टेक्ट खालामबानो रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन दाबो होनो स्कप दं आरो लाइमोनफ्रा माबायदि आखुथाय दिन्थिनांगौ होनना सानो जेनेबा बे मुभियाव अडिशन बे मुभियाथ' हरर नालाय बेनिफ्राय सरि आं माने बे बुस्थुखौ दा खुलासा खालामनो हानाय नङा बुंफ्लांबा दिगदार जागोन उनाव नायबा मिन्थिगोन बिराद मोजां आं फरायबाय स्ट'रिखौ स्क्रिप्टखौ ओरैबायदि मोजां ना मानसिफ्रा नायनानै जोबोद मोजां मोनगोन आरो जायफोरा होगोन खस्थ' खालामना फैबानो जाबाय माने बिथांमोना गावनि फिजिकेल इमसनेल डेभेलपमेन्ट एक्सप्रेसन बेनिफ्राय फिजिकेल एपियारेन्स बेफोर गासैखौबो थिग खालामनानै एसे प्रेक्टिस खालामनानै फैबा मोजां गावनिफ्रायबो माबा मोनसे पारफरमेन्स रेडि खालामनानै फैबा
दा बाक्सानि लाइमोनफोरखौ मा खावलायो जिहेतु बाक्सायावबो खुंगोन बाक्सानि लाइमोनफोरखौ आं बुंगोन जेसेबां हायो फिजिकेलि फिट थाबाय था दा मानो होनबाथाय फिजिकेला बिराद गोनांथि जागोन बेनि थाखाय बे प्रजेक्टनि थाखाय जेसेबांखि आं नुदों दासिमबो बेनिफ्राय गावबा गावनिफ्राय माबाफोर स्पिचफोर गावबा गावनिफ्राय जिखिनि हायो थारमाने प्रिपारेसनखौ खालामना थाबा मोजां जायो आरो जोङो थारमाने नैबेयाव जास्ट नैबे मोनसे प्रजेक्टनि थाखायल' सिलेक्सन खालामा जाय बिथांमोना सिलेक्सन जायाबो माने लुक्सजोंबो खोथा थायो माखासे लुक्सजोंबो खोथा थायो फिजिकेल एपियारेन्सजों खोथा थायो नैबेयाव सिलेक्सन जायाबाबो बेलेग प्रजेक्टफोरावबाबो मोनगोन थारमाने चान्सखौ इयुनाव दा आंबो इयुनाव सासे डिरेक्टर जानो थांगासिनो आरो बेलेग बेलेग बेबायदि जोंनि थाखायबो खामानियाव फैगोन उनाव बेनिखायनो अडिशनखौ होनांगोन थारमाने मानसिफ्रा अडिशन मोनसे होबाथाय हयथ' 10टा खामानिबो फैनो हायो गेरेन्टि गैया आरो आं खावलायबाय बयखौबो बाक्सा बरमायाव जाबावगोन आरो अडिशन जाय बिथांमोना दासिमबो रेजिस्ट्रेसन खालामाखै एबा मिन्थियाखै दासिमबो बे भिडिअखौ मोननाय लोगो लोगो नोंथांमोना रेजिस्टार खालामबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना अडिशनखौ होनो हागोन थेंक इउ जोबोद मोजां मोनदों बेयाव फैनो मोननानै फार्स्ट टाइम फैदों आङो बेयाव फैनो लाइमोनफोरा जे दिनै अडिशन होगोन माबायदि बाहागो लानानै माबायदि गावखौ गावनि टेलेन्टखौ देखायजानो लुबैयो मोजांखौनो देखायजानो लुबैदों जाहाथे बयबो मोजां एक्टिं खालामनानै सेलेक्ट जायो गोदान एक्ट्रेस महरै बाहागो लागोन गावखौ माबायदि मोनदों बिराद मोजां मोनदों स्पेसियेलि आदा माइकेलखौ थेंक इउ होनो सानो माने आदायासो आंखौ लेंहरदों नालाय बेयावबो बिराद मोजां मोनदों आरो एक्टिं खालामनानै माबायदि रल जागोन आंनिया बेखौथ' आङो मिन्थिथ'वा स्क्रिप्टखौबो आं नायनो मोनाखै लाइमोनफोरखौ मा खावलायो मोजाङै होदो बयबो अडिशनखौहाय आरो जाय जाय नोंथांमोना बेयाव होनो मोनाखैना चिराङाव बाक्सायाव थांनानै 5 तारिखआव हैबानो जाबाय नोंथांमोना अडिशनखौ Thank you. प्रग्रामनि शेड्यूल हिसाबै जोंनि टीमाव हौवाफोरखौ जास्टार्ट खालामसै Famous writer and actor from Energy by Tripura. जोङो माने डिपार्टमेन्ट वाइज फैजोबनानै सुबुरुनखौ नाथाय जास्ट बिथांमोना बर' सिनेमा फरायनायजों लोगोसे बेफोरखौ लांफानो हायोबा बहुद Oh!
Ready?